असुरनि सेवा खालामना दंब्ला दिनै बे संग्रामि नेता गबिन्द बसुमतारी बिथाङा बे एकर्डखौ माबोरै खालामदोंमोन बिसोरनांगौमोन खिन्थु दायित्व गैयै दायित्व गियानहीन मानसि बियो बेखौ लिरनानै दोननायखायनो दिनै गबिन्द मोनहा जेबो हाइनास केस दा हाइनास केसफोरखौ खुनु बख'नाय केस भिडिअ जानाय बिदि बाथ्रा गैया आंनि गोदान भिडिअ आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ आं नोंथांमोननो जासिग्रोनाय थाबाय। दा बर' गण सुरक्षा मन्चनि आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारी सारा एपिबि आफादनि अर्थात अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्ड बे दानायनि सायाव गुवारैनो फोरमायथिदों। माखासे जोंनि बिटिआर एकर्डआनो जेनो बे बिटिआर एकर्डआनो जायाखै नामा बा बिटिआर एकर्डआव जे सागान होगिरि एबा माखासे एक्स एनडिएफबिनि बिथांमोनहानो भुल खालामदों नामा बा एकर्डआवनो सिगांग्रो रायलायलायनाय सार्टफोरखौ दिन्थिलायनाय जायाखै नामा भिडिअखौ नायग्रोनि बिनि उनाव आं नोंथांमोननो आं एसे रिजायनानै खिथागोन। बे दिनै जोंनि गेजेराव गोबां साननो गोनां जाबाय। दा ओरैनो राजनितियाव जोंनि गेजेराव गुलाय-गुजाय जाखाबाय। आं थोंजों बुंलुदों दा जों गोदान पार्टि फैबावब्ला जोंनि गेजेराव गुलाय-गुजाय जागोन आरोखि बिराद गुलाय-गुजाय जागोन। दा एक्स एनडिएफबिफ्रा मा उद्देश्य लानानै दादों बिसोरनि अबजेक्टिभआ मा दा बेखौ जों मिथिबा मोजां। दा आं खोनादों दिनै एक्स एनडिएफबिनि जायनाखि केस भिडिअ जानांगौ जायाखै बेखौ बुंदों। ओमफ्राय माने गोबां माने संग्रामि नेताफोर दैदेनगिरिफोर लिडारफोर रन्जन दैमारिजों लोगोसे जेलाव दं बिसोरबो गवाखै बे खेथ्रआव दुखु दं बिथांमोना। दा बे हिसाबै बिसोरखौ बख'नो थाखाय एक्स एनडिएफबिनि केस विथड्र खालामनाय रिहेबिलिटेसन होनाय बायदिसिना बेफोरखौ नायनानै गोदान पार्टि दानाय अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्ड बेबायदि बाथ्राखौ दादों होननानै जों मिथिदों। आंबो स्वयं अबयसे आं खयजन माने एक्स एनडिएफबि नेताफ्रा आं सावरायदों। आं बे समावबो आं बुंदों बे जिखुनु सानफिनबाव बे गोबां माने गुलाय-गुजाय जायगा जाथियाव जों फटकरि राजनिति हान्जा दाबानो जे समस्या समाधान जायो बे नङा आरो बे गोदान मोनसे प्रब्लेम जेनेबा फैनोबो हागौ गाज्रि प्रब्लेम ओंखायनो बेखौ दायाबा मोजां जागोन। दा बेखौनो आं प्रश्न खालामनो लुबैयो आरोखि बुंनो लुबैयो जे रन्जन दैमारिमोना जेलनिफ्राय गवाखै आरो एनडिएफबिनि लिडारफोर केडारफोर गोबां दं जेलनिफ्राय गवाखै बिसोरनि केसआव विथड्र जायाखै रिहेबिलिटेट जायाखै। दा बिनि दाया सोरनि सोर मानो बख'वाखै दाया सोरनि दा बे बाथ्राखौ दिनै रायलायनांगौ आरोखि बुंलायनांगौ। दा बुंनो थाङोब्ला नैबे बिटिसि एकर्ड बिएसि एकर्डआव लिरना होदों 9.4 आव लिरदों सरि बिटिआर सुक्ति सुक्तिनि 9.4 बेयाव लिरदों। 9.4 आव लिरदों बे जायखि क्रिमिनेल केसफोर जायफ्रा माने हाइनास केस दा हाइनास केसफोरखौ खुनु बख'नाय केस विथड्र जानाय बिदि बाथ्रानो गैया। क्रिमिनेल हाइनास केस बेखौ होनदों आरोखि बे गैया। दा जाय नन हाइनास केसफोर बेखौ गभर्नमेन्टआ दानि प्रेजेन्ट अफ ल रुल्स अफ ल बेजों बिसोरखौ माने बिजिरनाय जागोन होनना बुंदों। खिन्थु हाइनास केस जेनेबा रन्जन दैमारिजों लोगोसे बिनि लोगो देहाफोर जायफ्रा जेलाव जाबाय आरो गोबां एनआइ केस मानो नांनानै दङ। दा बेफोर गनायनि खुनु बाथ्रानो गैया बिसोरनि बाथ्राखौ उल्लेखखौनो खालामाखै बेयाव गवा आरोखि। दा अब्ला नोङो बे जायनाखि बिटिआर सुक्ति खालामबाय नोङो 2020 बे 20 एकाउन्ट खालामनाय समाव बे जिनिसखौ नायनांगौ नोजोर होनांगौ मा नोजोर होआखै नोजोर होआखै सुक्ति खालामना होबाय। दा नोङो गबिन्द बसुमतारी एनडिएफबिनिनो लिडार बेबो बे सुक्तिखौ साइन खालामदों गबिन्दआ आरो लोगोसे नोङो रन्जन दैमारियाबो बे सुक्तिखौ साइन खालामदों। थारमाने बिसोर बुंनानै गावसोर लानाय जाबाय जे रन्जन दैमारिखौ जेलाव जोबहैफिननांगौ ओमफ्राय बिनि इसिबां माने सोरबा माबा दङ बाहेरायाव फैनाय दंब्ला बेखौ जेलाव जोबहैनांगौ बिसोर बख'नो मोना बे होननाय बे सुक्तियाव होनाय जादों आरोखि। थारमाने अब्ला दाया सोरनि जेलनिफ्राय गनो नाङा होनना बुंनाय दाया सोरनि जागोन दे। दा एनडिएफबिआ गावसोर जुदि बेखौ जुदि सहि होयोब्ला रन्जन दैमारि गावबो सहि होयोब्ला गबिन्द मोनहा सहि होयोब्ला ओमफ्राय धीरेन मोनहा जुदि बेखौनो सहि होयोब्ला गनाङा होननानै बुंनाय जायोब्ला केस विथड्र जाया होनाब्ला बिनि जायगा सोरनि दालाय सोरखौ जायो दालाय। दा नोंसिनि एकर्डआव डिफेक्टिभ
एखरावनो बे माबाखौ खालामनो नांखामोन दा दिनै बुंदों अबसे जे रन्जन दैमारिया माने द्राफ्टखौ नुवाखै बे द्राफ्टखौ नुवाजासेनो मेगन मोसेबानो सहिदों होननानै उरखावग्रा ब्रह्ममोनहा बुंदों आरोखि मानो बिदि खालामनाय एफा गिदिर माने माबा बियो संग्रामनि लास्ट माने आवार बियो बे संग्रामनि लास्ट आवाराव जों बयबो कुल ब्रेनजों बाहागो लानांगौ बयनिबो नुनो मोननांगौ राय आल'सना खालामनांगौ बिलसना खालामनांगौ बोरै जागोन बोरै जाया खिन्थु बेखौ स्कप होआजासे बेखौ माने माने नायहोआजासे मेगन मोसेबानो सहि होनाय बेथ' बिराद गिदिर भुलखा बिराद गिदिर अपराध बियो दा दिनै बे भुला सोरनि दा दिनै गबिन्द मोनहा दिनै गावसोरनो माने सहि होबाय दा बे सहिनायाव लिरनाय जाखाथारबाय बे रन्जन दैमारिया गनो नाङा जेराव थांफिननांगौ एखौला मिनिथार बुंनो थांब्ला थोंजों रावजों बुंनाय बाखि आरो जेसेबां केस दं बे एनडिपिनि केदारफोर बिसोर जेलनिफ्राय गनो मोना हाइनासनि खोथा जाबाय नालाय हाइनास केसफोरखौ माबा कनसिडार खालामनाय बाथ्रा बुङाखिसै दा बेफोर दा गंसे दाया जोंनि जायखि माबा मा होनो सहि होग्रा सिगनेटरिफोर मेनलि जों बुंबायदों जे एबसुआनो जिथु लिड लादोंमोन समाव प्रमद बर'आनो लिड लादोंमोन दा प्रमद बर'आ बिनि रेसपन्सिबल जों बे बाथ्राखौ बुंबाय थादों आरोखि दा फैयै फैयै जेनेबा दिनै गोदान अल्टारनेटिभ पार्टियाव बड'लेण्ड दाफैबाय दा अल्टारनेटिभ पार्टियाव बड'लेण्ड दानानै बिसोर बुंबाय रन्जन दैमारि केसआव उद्र जायाखिसै ओमफ्राय एनडिपिनि केसआव माने केसआव जायाखिसै बिसोर माबा नांगौब्ला मोनसे गोदान पार्टि जानानै जोङो दिनै माने पलिटिकेलि जों मुभ खालामनांसिगोन फाइट खालामनांसिगोन होनना बुंदों दा जों बिराद गुलाय गुजाय समाजाव जानोसै आरोखि दा नोंसोरो जुदि पलिटिकेलि मुभ खालामनायनि सिन्था खालामदोंमोनब्ला बे पावाराव फैनायनि सिन्था खालामदोंमोनब्ला बै समावनो जेब्ला एकर्ड जायो बे एकर्डआथ' माने एबसुआथ' ओरैनो माबानानै सिगां बारस'नानै खालामनायल'सो जादों बे बिटिआर एकर्डआ बेथ' माने पिस एकर्ड होनना बुंदों बेखौ बेथ' एनडिपिफोरनि अस्त्रधारिफोरसो एकर्डमोन बियो दा बिसोर बे अस्त्रधारिजों एकर्ड खालामनाय समावनो बिसोरो एकर्ड खालामनायनि उनाव बिसोरो सरकार दानायनि बाथ्राखौ गावसोरनो सिनांगौ सरकारखौ जों बोरै दानो सोरखौ जोङो माने एमसिएलए इलेक्सन गेलेहोनो सोरनो जों इएम होनो सोर मानो बिसोर बे समावनो बिसोरो थिग खालामनांगौमोन दा दिनै होमब्लाबो गबिन्दमोन फैबाय गबिन्दमोनहा प्रमद बर'मोनजों इउपिपिएलआव थाफानानै इलेक्सन गेलेबाय देरहाबाय माबामोन फैबाय फेरेंगामोन फैबाय दा बिसोरो एनडिपिनि जानानैथ' फैदोंना बिसोरो आरो एनडिपिआ जुदि माने आरो बांसिन सिट नांगौ होनना बुङोब्ला बिसोरजों रायलायनानै बाव बांसिन सिट बिनानै बै समावनो इलेक्सन गेलेनानै बिसोर पावाराव फैनायनि सेस्था खालामनांगौमोन खिन्थु बेखौ सिन्था खालामाखिसै दानि गोदानै माने फैबावबाय जोंनो पावाराव फैनांसिगोन जोङो एनडिपिआ होननानै दा डिभाइडेड एग्रि जाजोब्बाय गासिबो एनडिपिआ सोरबा माने फेरेंगा फ्रेक्सन सोरबा गबिन्द फ्रेक्सन सोरबा जिरेन फ्रेक्सन सोरबा नै माबानि सावरायग्रा बिसावरायग्रा दा बिदिबा नों बे मोजोमसे एनडिपिआ सोरखौ लानानै फाइट खालामनो सोरखौ लानानै दिनै इलेक्सन गेलेनो बेसेबां देरहागोन बेथ' सन्देह जाबायना दा जोंनि गेजेरावल' गुलाय गुजाय जासिगोन नामा खावसा खावसि जानानै बेखौ देरहाहोआ बेखौ देरहाहोआ बिदिनो मोनसे परिबेस फैसिगोन नामा आरो फारसेजोंनो बिजेपिआ बेखौ लानानै मोनसे सुजुग लासिगोन नामा बिजेपिआ माने बिटिसिआव पावाराव फैनायनि मोनसे स्कप मोनसिगोन नामा दिनै बे जोंनि थाखाय गोथौ साननो गोनां जोंनि जानानै फैबाय आरो दाथ' जायनाखि बुंदों हेमन्त बिश्व शर्माया जे एबार एखे 40 सिटसआव दारायजोबगोन होननानै बुंदों आरोखि अनलि मोननै जायगायावल' बिसोर दाराय नङा हाग्रामानि सिटआव दाराया ओमफ्राय प्रमद बर'नि सिटआव दाराया बाखियाव दारायजोबगोन ओरै होनना बुंदों आरोखि थारमाने बिसोर मोनसे मन'बल मोनदों दा स्ट्रेंथ मोनदों दा बे जायनाखि एक्स एनडिपिनि जायनाखि अल्टारनेटिभ पार्टि बड'लेण्डनि दा बेखौ मोननानै बिसोरबो नुदों अंकखौ खालामदों बियो दा बिसोरनि गेजेराव बुंलाय गैयाब्ला दा पाब्लिकनि गेजेराव मोनसे गोसो बायगोन जे खौसेयानो गैलाब्ला जों बेयाव थाना मा जाबावनो बे मोनसे भाब सोना होगोन बिसोरो थारमाने दा बिदि भाब सोना होनानै डिभाइड खालामना होनानै बिजेपिआबो फैगोन बिजेपिआ फैनानै माने बिटिसिआव पावाराव फैनो थाखाय बिसोरो सिन्था खालामगोन दा माथ्र नैबेखौ माबा सेन्टिमेन्टखौ नायनानै बर'नि सेन्टिमेन्टआव जाहाथे आघात होआ हाग्रामा होनब्ला हाग्रामाजों गोबां सापर्ट दंथ' प्रमद बर' दंबा होनब्ला प्रमद बर'जोंबो सापर्ट दङ दा गथे प्रमद बर' आरो हाग्रामाखौ आघात होआ बालानो होननाय जाबाय आरोखि बिसोरखौ जेबो खालामनानै फैदों बिसोरो देरहाबोथों बिसोरखौ जोङो देरहानो स्कप होगोन गावसोर बोरै देरहालायो जों माने केन्डिडेट होआ बिजेपिआ माने मोनसे सेम्पिटि ओरैनो जास्ट रायजो राजानि देखायफ्लानानै बाखिखौ जों केपचार खालामना लानानै बे हाग्रामाखौबो प्रमदखौबो माने आला गला खालामनायनि बाथ्रा जादों आरो गोदाव सोराव खालामनायनि मोनसे पलिसि बे माबानि हेमन्त बिश्व शर्मानि ओंखायनो नैबे दानि गोदान जानाखि दादों अल्टारनेटिभ पार्टि बेखौ जोङो एसे गोथौयै सिन्था खालामबा मोजां जायोमोन
जे रायजोफ्रा दिनै हयथ' अनेक बुंनो स्कप मोनसिगोन जोङो एनडिबिखौ सिम्पेथि देखायनानैनो जों गोबां बाथ्रा बुंनांगौ जों बुङाखै मानोना एफा गोबाव संग्राम खालामना फैबाय खस्थ'बो मोनबाय जेल जाबाय सोरबा सोरबा गावथारजाबाय सोरबा बिसि फिसा आलाय सिलाय जाबाय जायफ्रा माने बाहेरायाव फैबाय जेलनिफ्राय बिसोरनि केसआबो दाबो दङ हाइनास केस बे कर्टआव थांबाय थानाङो बिसोरनि केसखौ गहरैखौनो माबाखौ खालामाखै आरोखि दा गतिके नोङो दिनै बे समाव आरो जुदि जोङो गोदानै पार्टि दालायबावब्ला गुलाय गुजाय मोनसे परिबेस फैगोन दा बेफोर आरोखि दा रन्जन दैमारिनि खेथ्रआव दा सोरबा सोरबा गोदान गोदान खोथा बुंलाबाय थादों जे माने कनभिक्टेड जाखानाय मानसिखौ बोरै बख'नो होनलाबाय थादों आरोखि इउजि ब्रह्मनि बुंनायखौ आं मैयाबो खोनादों बिनि केसा आलादा बिनि खोथायाव मा बुंनो बे कनभिक्सन जाखानाय बेबायदि बाथ्रा दा पलिटिकेल जुदि उइल दङ गभर्नमेन्टआ कनभिक्सन जाबालाय मानो हाया जानांगौ हायोना बेथ' ओरैनो बे बुंलायनाय गावनि दायखौ बारग'नायनि बाथ्रा बुंनाय जादों कनभिक्सन जानाय खथ' मेरला माने रिलिज जानायबो दङ दा बिदिब्लालाय नों मानोथो आगोलाव बै समाव नों माथो बुङा जे एकर्ड जानायनि उनाव एखेबारे रन्जन दैमारियाबो उदां अख्राङाव फैबाय ना रंजालायबाय फुर्ति फुर्तिनो नों माखौ लानोथो रंजाखो माखौ लानानै फुर्ति खालामखो नोंहा बे समाव साननाय गैयामोन नामा जे कनभिक्टेड जानाय मानसिया नोङो माने गवा होननानै नोङो बे समाव माने आयेननि खोथाखौ नों मिथियामोन नामा सानामोन नामा मानो बिदि खोथा बुंलाबायखो आरो नों माबायाबो बुंबाय प्रमद बर'आ बुंबाय रन्जन दैमारियाबो उदां अख्राङाव फैबाय होनना बुंबाय अब्ला मानो बुंखो नोंसोर बे समाव जुदि माने कनभिक्सन जानाय मानसिया कनभिक्टेड जानाय मानसिया जुदि गवा होनना बुङोब्ला मानो बुंखो बे खोथाखौ मानो बुंखो बेथ' माने बे ओरैनो बुंलानाय आरोखि गभर्नमेन्टआ उइल थायोब्ला नोङो कनभिक्टेड जाब्लाबो बेखौ बख'नो हायो गिदिर बाथ्रा नङा बिदि गोबां उदाहरन दं गोबां गनाय दङ नैबे आरोखि आं मोनसे उदाहरन मोनसे नुदों आंहा गोसोआव दं बे जेब्ला काठमान्डुनिफ्राय 1999 24 डिसेम्बर बेयाव जेब्ला काठमान्डुनिफ्राय IC 814 जेब्ला माने किडनेप खालामनानै लाङो आरो हाइजेक खालामनानै लाङो माबासिम काठमान्डुसिम माने कान्धारसिम काठमान्डुनिफ्राय कान्धारसिम लाङो बे कान्धारसिम लांनाय समाव माने मस्ट क्रिमिनेल मस्ट वान्टेड इन्डियाननि मस्ट टेररिस्ट बे साथाम मानसिखौ इन्डियान गभर्नमेन्टआ हरनांदों इन्डियान जेलनिफ्राय जेल जाखानाय बिसोरो बे मौलाना मासुद आजहार बेखौ हरनांदों नोङो ओमफ्राय आहमेद उमर साइद शेख बेखौ हगारनांदों नोङो ओमफ्राय मुस्ताक महम्मद जारगन बेखौ हगारनांदों दा बेखौ इन्डियाननि जायनाखि फरेन सेक्रेटारि माबा जसवन्त सिं बेनो स्पेसियेल माने फ्लाइट लानानै थांनानै कान्धाराव हगारहैनांदों आरोखि नों नायदाय बे समावखि आयना गैयामोन नामा एफा गिदिर टेररिस्टखौ एफा क्रिमिनेल मानसिखौ नोङो जेल जाखानाय मानसिखौ नोङो दिनै सानसेनो हगारनानै बख'हैनांबाय नोङो दा बेफोर दा दिनै गावनि फिसा असे फिसा गावनिनो बेथ' टेररिस्टबो नङा मोनसे गावनि जायगायाव थानो मोनसे रायजो बिदों गावनि अधिकार मोनसे बिदों एनडिएफबिआ बिदों रन्जन दैमारि बिदों फिटिं ग्रुपआ बिदों दा दिनै बिसोरनि बेलायावबा दिनै रावबो माने आय होनाय गैया नों एकर्ड खालामबाय बिसोरजोंनो एकर्ड खालामनानै दिनै बिसोरखौ जेलाव जोबनानै दोनबाय दा बिसोरखौ गनाय बाथ्रानो फैयाखै हाइनास नान हाइनास खोथा बुंनानै हाइनास केसआव बख'नाय जाया गवा ओरै मैफिन केसआव उइद्र' जाया अब्ला बेथ' बिराद गिदिर माने डिसक्रिमिनेसन जाबाय बे जोंनि सायाव जोंखौ अननाय भाबै जोंखौ जेल जानाय जोंखौ अननाय भाबै जेलाव जोबनानै दोननाय जोंखौ लिंगुइस्टिक खालामनाय सेस खालामनाय बिसो जाबाय अथ'सो जों सेम एकर्डआ माबाबो जादों 1993 जादों 1993 एकर्ड जाब्ला हाइनास केसखौबो उइद्र' खालामनाय जागोन होनना लिरदों 93नि माबायाव नों नाय एकर्डआव नाय बेयाव मोनगोन आरोखि 93नि BS एकर्डआव हाइनास केसखौबो उइद्र' खालामनाय जागोन होननानै रोखा रोखा लिरदों आरोखि बेयाव बे 18.2 आव दङ बे 18.2नि BS एकर्डआव दङ हाइनास केस बेखौ उइद्र' खालामनाय जागोन ओरैनो बुंदों ओमफ्राय 2003नि जायनाखि बिटिसि एकर्ड 2003नि बिटिसि एकर्डआवबो बेयावथ' एखेबारे रोखा बुंना होदों जाय एकर्ड सिगनेटरिस थारमाने जायफ्रा अस्त्र दैग्रा एकर्ड सिगनेटरि जेनेबा हाग्रामा महिलारिमोन खाम्फा बरगयारिमोन चन्दन ब्रह्ममोन बिसोरखौनो लानानै इन्ट्रिम गभर्नमेन्ट दानो थिनबावदों मालाय बे समाव बिसोरनि केसआव गासिबो माने उइद्र' खालामना होजोबदों गासिबो सासेबो दोनाखैना दा अब्ला दिनै बिसोरखौ गासिबो रेहाय होबाय बिसोरनो फ्रि हेन्ड होबाय गभर्नमेन्ट दानोबो थिनबाय खिन्थु एनडिएफबि बेलायाव रन्जन दैमारिनि बेलायाव मानो बिदि स्टेप मादार माने बेबहार मानो फैखो बेथ' जानो नांगौमोन बेखौथ' माने बिसोरनि केसखौ उइद्र' खालामनांगौमोन मानो जायाखै थारमाने जोंनाव लेक अफ माने पलिटिकेल वाइसडम उइल आरोखि
लेक अफ पलिटिकल उइल बे माने माबा पलिटिकल उइल गैयिनि थाखाय दिनै बिसोर हगाराखै हगारनो गोसो गैया दा बे आरोखि दा बिसोर न'आव खथ' गिदिर केस दंमोन ना जोंनावबो 93 नि बिएस एकर्ड जानाय सिगां साथाम एमएलए आ हाइनास केसाव जेल जादों प्रमनारायण ब्रह्म जेल जादों थजेन एमएलए नार्जारी एमएलए बेबो जेल जादों परमेश्वर ब्रह्म जेल जादों हाग्रामा महिलारियाबो हाइनास केसाव जेल जादों बेबो पल्टन बाजारनि बमब्लास्टआव जेल जादों ओमफ्राय जों डक्टर भरत माने बसुमतारी बेबो जेल जादों बिश्राम नार्जारी बेबो जेल जादों आरो गोबां मानसि जेल जादों दा बे गासैबो दिनै बिएसि सुक्ति जानाय लोगो लोगो हाइनास केसब्लाबो उइद्र' खालामनानै गासैबो केस माने बे बिएसि एकर्ड जानायनि उनावनो बे केसफोरा गासैबो उइद्र' खालामनानै बिसोरखौ माने लाबोजोबदों बाहेराव दा अब्ला दिनै माने एनडिपिनि खेथ्रआव मानो बिदि जाखो दा बेखायनो दिनै जोंनि जायनाखि दा माबा दाबाय अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्ड बे दानाय जायनाखि दैदेनगिरिफोर बिथांमोना गावसोर गाव साननानै लानो नायनांगौ आरोखि नोंसोर मा एकर्ड खालामदों नोंसोरनि एकर्डआ मोजां मोनना गाज्रि मोन नोंसोर भुल खालामबाय नामा नोंसोर जुदि स्ट्रं जायोमोनब्ला रन्जन दैमारिया गावबो बुजिखाबायमोनब्ला जे आं बे केसआव आं माने गला आं माने एकर्ड खालामबाबो गला होनना गावनि हेर'इक स्पिरिटखौ देखायनांगौमोन बियो आं बेखौ लुबैदों आरोखि आं जेरावनो थैसै नांगौबा आं थेवबो बेबायदि खुरिया एकर्डखौ आं साइन खालामा बेखौ बुंनांगौमोन दा अबयसे बेखौ बानस'ना लादों उरखावग्रा ब्रह्मआ बे नुवाखै होनना बुंदों खिन्थु नुवाखैनाबो बेबो एकर्ड खालामनाङा एफा गिदिर सासे नेताया नुवाखैना साइन खालामनाय एफा गिदिर संग्रामि एथ' गिदिर अस्त्रधारि गिलु बालु इण्डियायाव देरसिन माने माबा गोनां होनब्ला गुरुत्व गोनां अस्त्रधारि होनब्ला एनडिपि बिराद मानियो बिराद गियो बयबो बिराद जोंनाव हाथियार गोनां दा गथे बे एकर्डखौ रन्जन दैमारिया नायनांगौमोन आरोखि आरो मिथिदोंब्ला बियो आङो जाफर जिबन जेल जानो आंखौ दोनखाबाय जेब्ला आं जेलाव थासिगोन आं नांलिया आरो आं बर' जाथियाव आं बे रोखोम माने बिदि गाज्रि आंनो बिटिआर सुक्तियाव खालामनाङा होनना बे मोनसे डिसिसन लानांबाय गावनि हेर'इक स्पिरिटखौ देखायथारनांगौ आरोखि आं बेखौ खोब गोसो गोरबोजों आं लुबैयो आरोखि जाथि सेन्टिमेन्ट जोंहाबो दं आरो बेथ' बे जेनेबा दिन देखायाखिसै बेबो होबाय मालाया होनायखाय गावबो होबाय जेनेबा गबिन्दआ फोथायना थाखो गबिन्दआथ' दंथारमोन आरो बिनि लोगोआव दंथारमोन गबिन्दआथ' सासे बिराद गिदिर जाथि माने सेबा खालामग्रा अस्त्रधारि संग्रामि अस्त्रजों माने जिउ दान होननानै जुदि अस्त्रजों सेबा खालामना दोंब्ला दिनै बे संग्रामि नेता गबिन्द बसुमतारी बिथाङा बे एकर्डखौ माबोरै खालामखो बेलाय बेहा गियान गैयामोन बेथ' गियान थानांगौमोन बियो दा रन्जन दैमारिखौ जेराव जाबफिननांगौ होननाय बे एकर्डआथ' बेयाव लिरनानै दोननाय जाबाय इसिबां एनडिपिनि मानसि दं जेराव जाबफिननानै दोननांगौ क्रिमिनेल केस गोनांफोर हाइनास केसफोरखौ बेथ' एकर्डआव दोननाय जाबाय दा दायनिगिरिया नोंसोर नङा नङा जागोनलाय बाथ्रा बे दा गबिन्द बसुमतारी दिनै मा बुंनो रन्जन दैमारिखौ गना थैनोबो बुङा बे दा ओंखायनो खायदा खालाम बे बाथ्रा बुंबाय थायो बि दा न'नि मानसिया बेनि माने केसखौ माबानांगोन बख'नायनि दायथ' लानांगोन मानांगोन बायदिसिना लाबाय आरो माबा नों अर्गानाइजेसन नों साथिनि थानो नोंनि माने बसआ जेल जाबाय बेनि थाखाय नों दिनै मा दुखु खालामाखैनोलाय आंनि बसआनो जेल जाबायब्ला आं जेबो नाङा बे जेल जानायनि माबायाव आं खुनु जेबो माबा लाया बे गवागौमानि बेसो जानांगौमोन दा खिन्थु दायथ' गैयै दायथ' गियानहीन मानसि बियो बेखौ लिरनानै दोननायखायनो दिनै गबिन्द मोना जेबो बुङा बख'नांगौ होनना बुङा दा बुङा आरो बे माने प्रमद बर'बो बुंनो हाया नोंसोर लिरना गालांखानाय बोरै बुंलाय गभर्नमेन्टखौ खुनु प्रेसार होनो हाया बिसोरो दा बेफोर खारनाव दिनै गोबां माने एनडिपि जायनाखि केस जेराव थानाय बिसोरो गैयि बाथ्रा बेनो आरो दा नैबे जायनाखि दाबाय अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्ड बेफोर एसे मोजाङै सानफिननाया मोजां नङाब्ला एनडिपिनि जायनाखि संग्रामनि जायनाखि माने सेम्पिटि दंमोन बिसोरनि मोनसे अननाय मोजां मोननाय सेक्रिफाइस बिसोरनि प्रति रेसपेक्ट बे जिनिसा गोमालांगोन आरोखि क्रिटिसाइज खालामजागोन बयबो सोंगोन ना बयबो सोंगोन जे एनडिपिआ दिनै मानो सब समाय माने माबा खालामनो लुबैयो गलाय गिलाय मानो खालामनो लुबैयो बे बाथ्राखौ सोंगोन माने एफा संग्राम खालामनायाव जेबो लाबाखिसै जेबो मोनफैयाखिसै बिटिआर सुक्तियाबो मोजां जायोब्ला मोजां जाबायमोन आरोखि बेबो जायाखिसै गैया एफा गोबाव संग्राम थैलायबाय गावजों गाव बिराद माने गुलाय गुलाय जालांजोब्बाय गोबां मानसि माने थैबाय भिक्टिम जाबाय दा बेल'सो जाबाय जोंनाव मा मोनखो जोंलाय दा बेफोर जिनिसा दिनै फैगोन आरोखि बे कुइसनफ्रा फैगोन ओंखायनो बेफोरखौ नायनानै संग्रामि नेताफ्रा संग्रामि स्पिरिटखौ लाखिनानै संग्रामि माने जायनाखि सेम्पेथि रेसपेक्ट बेखौ लाखिनानै खामानि मावनाया मोजां आं बेखौ लुबैयो आरो बेखौ सिन्था खालामफिननानै जों दासिमबो जों माने जिथु बावाखै गोदान पार्टि दानाया बेखौ जों रिभिउ खालामलायफिननानै जोङो गोदानै मोनसे सिन्था खालामलायफिननाय रायज्लायनानै बोरैबा मावनो हायो बेखौ माबानायसो हाबाफारि लानायसो मोजां जागोन बायदि आं सानो गोजोन्थों एकर्डआवनो जुदि मोजाङै जे रिजायनानै बयजोंबो जयैनो मिलायलायनायनि गेजेरजों
सार्टफोरखौ दिन्थिग्रोलायजोबोबा मोजां जागौमोन होननानै आं सानो। माखासे जुदि नै दा दावराव देख्रेब नार्जारि सारा जुदि बुंनाय बायदिब्लाथ' बिटिआर एकर्डआवनो लिरनाय गैया जे माखासे जे बे केसफोरखौ एनडिएफबिनि केसफोरखौ उइद्र' खालामनो थाखाय बा बे सुक्तिजोंनो गजोब्बाय आरो बे सुक्तियावनो गासैबो जे बर'नि एक्स एनडिएफबि दावहा नांग्राफोर बिथांमोननि केसआ बेयावनो जोबजोब्बाय बा बेबायदि होननानै लिरनाय गैयैआनो जाहैबाय। माखासे अब्ला जोंनि जे गबिन्द बसुमतारी सारमोना अब्ला माबि मोखांजों माबि गोसोजों दा सहायनानै थानो हाखो? दा मेन उद्देस्यआनो जाहैबाय दा अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्डनि दानाया मेन प्रायरिटियानो जाहैबाय मानाव गेदेर रन्जन दैमारि सार आरो माखासे रिहेबिलिटेसन मोनजोबै आरो रन्जन दैमारि सारजों थाफानाय गोबां लिडार एबा केडारफोर दङ बिसोरबो गजोबाखै। नाथाय मेनानो बेनो बिटिआर सुक्तियाव जे एकर्डफोर दफाफोर दंमोन बे दफाफोरखौ बिटिआर एकर्डआव जे माखासे मास्टार प्लानफोर खालामनाय जादोंमोन बेयाव माखासे साननाया खम जादों नामा बेनो आरोखि। दा फार्स्ट प्रायरिटियावनो जाहैबाय एक्स एनडिएफबि बेखौ लाग्रोनांगौमोन नाथाय बेखौनो बावदों ना माखासे एकर्डआवनो होफाजायाखै बेखौ रायजो राजायासो फोरमायसिगोन। अब्ला रायजोफोर आं बारा गोलाव खोथाजों फोरमायनो सानाखै, नोंथांमोनहा बे भिडिअनि सायाव मा फोरमायगोन रायजोफोर नोंथांमोना बुंहरनो हागोन।